live, long live, long live. Narendra Modi, long live, long live, long live. Long live, long live, long live. বিজেপি বাই সরকার শিলাম না ভাই ভাই সিদ্ধি তাকুক বুকুক যতন ত্রিপুরানি হাজু ভাতাই যতন বিজেপি বাই সরকার শিলাম না ভাই ভাই সিদ্ধি তাকুক বুকুক যতন ত্রিপুরানি হাজু ভাতাই যতন বাই গুদা তঙ্গই তাই জাগলা কাছে তো খাইছি নিবাপা মাংস মাগলা আসু দিছে সরকার তঙ্গই মুংসা বখাইয়া আজক শেখা তঙ্গই BJP Tipra Motha IPFT, long live. সরকার শিলাম Ugarga, long live. সিদ্ধি তাকুক বুকুক Narendra Modi, long live. বাই মচং রসিনা ত্রিপুরানি হাজু ভাতাই যতন भारत माता की भारत माता की सब नया सब চলে গেল যতক্ষণ জনজাতিদের উন্নয়ন না হবে বলে না হামবাই जोंनि मिडिया दाखुरावनो जों दिनाव 19 चरिलामनि जोंनि 15 नम्बर बुथ पारांखे आमतली गामि होनजागो गो जागा दिनै जों दुर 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 खालामनाय दङ जोंनि बिजेपि आरो मथा दंनाय रक जों जिहेतु एलायन्स बा ओंखे नग नग थाङैनो जों जोंनि बोसोरनि लोकसभा 19 तारिखआव जोंनि बर'नो बुजुंनाय सिम्पल गायसानो जों एलायन्सआव थांगा जिहेतु ताबुक सिम्पल जोंनि पदबो बारनो जों बुथ मारलाने अनबाङै जों नग नग ताबुक जों बर'नो बुजुरुनाय बे बोसोरावनो 19 तारिखआव जों दाक्ति दाक्ति बाहायके जोंनि पश्चिम आसामनि जे केन्डिडेट जोंनि बिप्लब देबनो जों बाहाय एप्लाइ खालामनो अमनो जोंनि जनसाधारण जों कक सालायनाय ते कक सारनाय चिनावथ' जों चिनाव पारानि तो जतन ओ जागा मोरनाय प्लास मार्जिन काम मानाय आरो आबो सिमिया जारा चिनियाव चिनि पश्चिम आसामनो मार्जिन काम मानाय बिप्लब देब पासनाय जोंनि तिप्रासा ते जनजाति हिन्दी वानसा हिन्दी जतन बुट दोननाय एमने बिनि मार्जिन काम मानाय चिनियाव जागा माइके जों आसा खालामो चिनि आमतली 1 नम्बर वार्ड सिमिनो आमतली पारा सिमिनो जों जेहेतु चिनि फेमिलि गोबांबा अ जागा माथुमरानि दङ कयेकजना हायबना चिनि आमतलिनि गोबां को जागा वार्ड बकत जों प्राय 200-250 फेमिलि दङ चिनि जागा अ चिनि वार्ड 1 नम्बर वार्ड माथुमरे रिसिभिलेज जागो ताक चिनि प्रधानमन्त्री चिनि नरेन्द्र मोदी जी फाइनाय जों जतन कक जानाय दिनै दुर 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 खालायफोरबो जों जतन हम ददम खालायनो जों चिनि अष्टबल मातो खोना जों माजों बागै कयनाय खा खालाय जों केबो करायावैनाय जतन जों थांलायनाय केते चिनि नरेन्द्र मोदीनि बिनि कक खोना लायनाय कक चारमानि ते चिनि दाबि दावा रक बोसानि तिब्रा सानि बागै मानथाय रक बा खोना सानाय अ जिनिस दङ जों जतन खाना नांगौ कारण रोनाय इंगांके चिनि बीजेपी साननाय इंगांके चिनि बरक इंगांके रोनाय बाय साननाय जदि मिलिने सामुं तांखांखांके दाक्तिनि अ सामुं मानाय ते इमप्लिमेन्टिं नाय डेभलप नाय दि प्रसारननि हामकरायनाय यकसमा मानाय बेमं न माहायनाय ता दाखु मिडियानो जरा मानमानि बागै दिनै अरो 19 चरिलाम विधानसभानि बिसिंगो खबजाक बाथानमरा बिसि आबनि बिसिंगो अरो दिनै 1 नং वार्ड तै 2 नং वार्ड फाइक्या जों अरो दिनै जबसकां लोकसभा चंमारि न तैने जों क्याम्पिं खायनानि बागै अरो फाइलायक्या बेलायखेनो खातंलायजाक ताङै गांके ताबुं चिनि बस गोबां माने बरनि साखो दङ खाव मिथिगै दङ बाक्सा जों ताङै ताबुं जे एलायन्स मानो तैने क गोबां माने अंखरि दङ आबनो तैने जों दिनै बायतां सुग्रुबै सालायनाय जों केम्पिंआव थांफोरो कखे तमहायनो आंबो कखे सानानि मुसुंगो अमनो चिनि तिब्रा सारनो जे खा मिथिगै दंनाय ताङै एलायन्स का जों एग्रीमेंट खायका जों जा एकॉर्ड साइन खेमेनाबो गवर्नमेंट ऑफ इंडिया बायसे जों एकॉर्ड साइन खायो चिनि गवर्नमेंट ऑफ इंडिया वो तंगो चिनि बीजेपी हाफां आबनि बागै ताङै जों एकॉर्ड साइन खायजा गांगांगाय चिनि तिब्रा सानि हामग्रायनि बागै आबनि बागै जों गवर्नमेंट ऑफ इंडिया बाय जों साइन खायो चिनि मानथाय सकताय मानानि बागै आबनि बागैसो जों कलर्स न नाया गवर्नमेंट
baisi जों omo chukti potro khayo haine bagai ang takhukti bukhuk songno jotto chini Tipra sani hayungni bwsarong nang sanani musungo phaidi जों chini man thaino jodi tumungno manani musungui tongkhe phiyok jangnani musungui tonghake जों colors no nasik lailia chini symbol longno जों nasigi tabuk जों tamsanai lailia जों je ob chong mario BJP je symbol tongmani abo a mario no जों relainai जों keplai khlainani abono जों thangi tongo te keplai bongna hine ang asa khlaio te chini oro 100% no ang asa khlaio tangi chini oro 11 something 85 ubo tongo voters tongo ko ajaga जों maximum no जों oro vote mannai desekango bo जों oro hake keplai khai rohmani aba hake no जों oro keplai bo ngi thanai hinine oro जों jotto no khatong laijak te hope जों नारगै tongo norok bo kuno kha meeting nani kरै sample no nasingi kuno meeting nani kरै haide जों jotto no bubagrani dagi mungbai जों je implement khainani thangi tongo जों kisisa bubagrani thani poito narak layano chini aman thaino manani bagaise जों omo haike ma sai tok layo tabu belaikhana hambai